आब'आ बनखौ लांफैनो होननाया माथो लांफैयाखै? दासो लांफैनो टाइम मोनदों र' आं मैथास्रि। दे जेबो नङा आब'। माबाहाय ओंखाम संनायावनो थोरसि लथा सुनायावनो एसे गोबाव जाबाय। जोंहानि आरो बिहामजोआनो बेसेबा बादुलि। ओंखामखौनो संनो नागिरा, उन्दु उन्दुसो थायो मबाइल नायै नायै। आं आरो बेफोरखौ नायबाय थानो हायालै, आंनो सङो। बा बनालाय माथो मोजां मोजांथारलै मैथास्रि। नोंनो सिननाय नामा बनखौ? औ आब', आंनो सिनदों र', नङाबा सोर सिनना होबावनो। हौवायाबोथ' गैला, आंखौ गारना खारबाय। ओमफ्राय गथ'आलाय माथो खालामदों? सोर लादों गथ'खौ? दाब्लिया लाबाय दङ र'। बे गथ'नि थाखायनोथ' आं बनखौ फाननांगौ जाबाय आब'। दा गाइखेर बायनोबो थाइसेबो फैसा गैया। दा नोङो लांबाथाय आरो बे फैसाजोंनो बायनांसिगोन आरो। औ, नोंहा खस्थ' जागोनथ' र' मैथास्रि। आंनिबा नोङो गथ'खौ लाबोनो नाङामोन। नोङो सानफ्रोमबो अबाव एसेबां फैसा मोनबाय थागोन? एसेबां दाम गोसा गाइखेरफोराबो। आरोथ' देरबा खम खरसा जागोन, स्कुलाव थांनाय मानाय ड्रेस बायनायावनो माबा बायनायावनो नोङो हारसिं होख'नो हागोन ना? बिदिनो खस्थ' मस्थ'यैनो फेदेरनांसिगोन आरो आब', माथो खालामबावनो आरो, लाबोबाय जाहाथे। आरो आब', आङो बे गथ'खौ लाबोनायनिफ्रायसो आं एसे मोजाङै खुसियै थानो हादों। नङाबाथ' आङो बोरै थागौमोन हारसिं। बेबो नंगौ देनाय मैथास्रि। दे होमबा मैथास्रि, आं थांसै। बेसे जाबाय फैसाया? 80 थाखा हरबाबो जागोन दे आब'। दे दसे थानानै आङो गाइखेरखौ लायखानोसै आब', गाइखेरानो जोबहांथार। ओमफ्राय गथ'खौलाय सोरजों गालांगोन नोङो मैथास्रि? दाब्ले दङ र' आब', दाब्लेजों थायो र' गथ'आलाय। दे होमबालाय। नोंनि मोजां बिखुनजोआ सिखावसो। मा? सिखाव? औ आब', नोंनि बिखुनजोआ जोंहानि खोजानाखौ खावदों। मा? जोंहानि खोजानाखौ खावदों? औ, आङो गावनि मेगनजोंनो नुदों आरो गावनि खोमाजोंनो खोनाथारदों। मा? नों बेफोरखौ मा होनना बुंदों मोस्रोम? फोजोंसार बिमाया जोंहानि खोजानाखौ खावदों? औ, खावदोंमोनथ' र'। खावनानै बियो गावनि बेगाव सोना दोनदोंमोन। ओमफ्राय आंसो मैया हराव बेगनिफ्राय दिहुनना लाबोफिनदों, ओमफ्राय बिनि बेगाव आं अन्थाइ सोना हरदों। मा नंमारगौना नंमारा मोस्रोम? मा नंमारगौना नंमारा? नों आंखौ बेफोरबायदि सोंथि सोंदों? आं माने मा बाथ्राखौ ओरैनो बानायना बुंगोन आरो? नङा माने बियो बोरै खावनो हागौ? हा, सिखाव नालाय सिखावफोरालाय खावनो हाखागौ। एसेबांथ' सिखावना बियो? आं सानथाराखैमोन। आं माने बेफोरबायदि सानथाराखैमोन। मानो खावनांगौ बियो जोंहानि खोजानाखौ? हा लाजिया होमबा गावनि बिहामजो जागोननि न'आव फैनानै बिदि खोजाना खावफैनो? आं साला दहायनो सानदोंमोन गासैनिबो सिगाङावनो बेखौ सिखाव हमजाहोनोसै नामा होननानै। नाथाय फोजोंसार गुमै आरो लैथोसि आब'मोनखौ साननासो आङो बेफोरबायदि खालामासै। बिसोर लाजिगोन ना। माने आं बुंथारसिगौमोन, नाथाय आरो बिसोरनि मोखांखौ नुनानै बोरैबा मोननानै बुङासै आरो आं उनाव बुंगोन दे होननानै। आंनि बिखुनजो जागोना एथ'ग्रा सिखावसो होमबा? आब', नोङो फोजोंसार गुमैनो खिन्था, दानो खिन्था। ओमफ्राय आंखौ गाज्रि मोनबालाय खिन्थाबा, ओमफ्राय बिसोरो फोथायाबालाय? मानो फोथाया जानो आब', आं गावनि मेगनजोंनो नुथारदों खावनाय। आं मा ओरैनो बानायना बुंगोन आरो? हा, नोंलाय मानोथ' होमबा भिडिअ लाखिदिया? दाबा बिसोरो बुंबाथाय फोथायगोन ना फोथाया? फोथायाबा जागोन नामा? फोथायनांगोन बिसोरो, मिथिगौ ना? आं मा ओरैनो बुंदों नामा? बिसोरनि मथे आं ओरैनो बुंदों आरो दामाने। बुं आब', नोङो दिनैनो बुंनांगोन। जागोन दे, आं दा दसे थानानै बुंगोन, दा मोना। जागोन दे, जेखि जाया दिनै फन खालामनानै खिन्थाहरथार। नोंनि आइया जोंहानि खोजानाखौ खावदोंमोन होननानै, आंखौ नुदों होननानै खिन्थाथार। जागोन दे। आब', नोंनि बिखुनजो जागोनखौ खिन्थु आं बारा मोजां मोना, बिनि आखल आखुफोरखौनो मोजां मोनखाया आङो। नोंदि देनाङो बे मानसिजों बोरै सोलिना थागोन, आं साननानैनो बोरैबा मोनलायलांबाय। दा नोंबो आरो फोजोंसार गुमैखौ गोसोथोना लाबायना, गारनोबो हाला। आंनिया बिखुनजोआसो गाज्रि सिखाव, थेवब्लाबोथ' फोजोंसारा नङाना। फोजोंसारा मोजां जाबाबो जागोन आंनि थाखाय। आरो लैथोसि आगैमोनाबोथ' मोजां ना। बिसोरजोंल' जाया, बिखुनजोआबो मोजां जानांगौ आसल मथे। नोङो बिखुनजोआ जुदि मोजां नङाबा नोङो सानसे मथे थानो हानाय नङा। दालाय आरो बुंनानै मा लाब? नोंहा आरो फोजोंसार गुमैखौनो गोसोथोना लाबाय, गारनोबोथ' हाला। जेखि जाया दायो फन खालामनानै फोजोंसार गुमैनो खिन्थाहरबानो जाबाय, फोथायो फोथाया बिसोरनि बाथ्रा। जेखि जाया आङो जोंहानि खोजानाखौ गावनि मेगनजोंनो खावनाय नुदों आरो गावनि खोमाजोंनो खोनाथारदों।
इसोर दासो न' मोनफैनायखाय बेसेबा सान्थि मोनबाय आं। जेनथेन न'आव फैग'नो हाबाय। दानियाबा आङो दसे थानानै खजानाखौ फानहैगारनोसै खनहरनियाव। बेसांबा मोनो दा। दे गांजेमा गोसोम रानि थांनाय एसे साहा फुदुंहैनाय। माने आंना सगाव एसे खामानि दङलै सगाव थांनि र' साहाखौनो खापसे लोंनानै थांसै आं। सगाव आंबो थांगौमोनलै आयं। नाङा आं नोंखौ ओंखारनायखौ नेबाय थानो हाया। आं दानो साहा लोंनानै थांखानोसै। साहा फुदुंनायावनो लोंनायावनो कापफोरखौ सुनायावनो माबा माबि खामनायावनो नोंनिया गोबाव जागोन। आं नेबाय थानो हाया एसेबां गोबाव। दसेनो जागौमोन ना आंनिया 10 मिनिटफोरावनो जागौमोन। ओंखारखानाय दंखायो दख'नाबो गानलाङा बिदिनो फ्रक गस्ला गाननानै थांगौमोन आरोलै। नाङा दे आं नेबाय थानो सम गैला। मालाबा थांनो हागोन। नोंहालाय मा हुखम दङ नोंहा मा खामानि दङ? माने आं जोंहा बाजै गोदाननि थाखाय दख'ना गांसे लांफानो सानदोंमोन। नोंसालाय माथो बाजैया राग'नायसोनो। नों बे राग'नाय नोम्बाजैनो दख'ना लांनोसै आरो? आइया राग'नायबा बिबाजै नङा आरो राग'नायबाबो दा जोंहा दा लाबोबायानो हाबायानो खालामबाय। मालायबा लाबोग्रायानो बेफोरखौ जेबो सानाखै। जों साननानैलाय मा लाब मोननोसै दा मालाय लाबोबायानो हाबायानो खालामबाय। दा जोंबो बेखौनो बिबाजै होननानै गनायना लानांसिगोन आरो हाबायानो खालामबायबा। औथ' आरो गांजेमा गोसोम रानिया थिग बाथ्राखौनो बुंमारदों आयै। आरो हौवाफोराल' सिख्ला गोरलै हाबा खालामनो मोनो नामा? हिनजावफोराबो सेंग्रा गोरलैजों हाबा जानो हागौ आरोलै। नंमारगौ दे न' गांजेमा गोसोम रानि। जोंफोर हिनजाव मानसिफोरा सेंग्रा उन्दैजों हाबा जाबाथाय मिनिसोयो ओमफ्राय सेंग्राफोरा सिख्ला गोरलैलाबाबो मिनिया। जेबो नङा दे सिख्लाफोराबो सम गिदिर जानांगौ हौवानिख्रुइ। नङा माने बोरैबा नुमारो नुमारनायालाय माने हिनजावा बुरै ओमफ्राय हौवाया सेंग्राबा एसे बोरैबा नुमारो ओमफ्राय आरो हिनजावफोरखौबा समायो आरोना सेंग्रा गिदिरफोरजों हाबा जाबाबो समायो आरोना ओमफ्राय हिनजावफोरखौसो बोरैबा नुयो एसे। दे जेबो नङा दे बिदिनो आरो खाफालनि लिरनाय। दे माखौ लेक्सार मारिबाय थाखो गांजेमा गोसोम रानि थां साहा फुदुंहैथांदो। र'हाय र'। हायालाय मानोथ' सगाव थांनो नागिरदोंसोबा आं हाखु दाखुयै। माबाहाय आङो सना जरासे फिसा दानो होदोंमोनलै बेखौनो लायनो थांनि र'। रिं फिसा ओरैनो सायाव गानग्रा। आयै नोंनियालाय माथो खोमानि गरंआनो मोनसेल'सो अबाव गाननो नागिरनो नोंलाय? नोंनि थाखाय आरोलै आंनि थाखायलाय अबाव? आंलाय नोंनि थाखायसो नामा? बा माथो खिन्थायाखैमोन आंनोलाय? खिन्थानो सानदोंमोन आं बावगारना दंमोन दिनैसो गोसोखांदों। ए बेखौबो बावगारलायो आरो थां होनबा आंनो ओरैनोबाबो नांगौ जाखादों दिनैनो ओंखारगोनबा? अबाव ओंखारनोखाय दानो सम जाथ'वाखै। माने आं ओरैनो खबरसो लानो थांनो नागिरदों आरो। होनबा गाननो मोनसिगोन र' आंहा सनानि सना। मोनसिगोनथ' आरो। गांजेमा गोसोमनि साहाया जागौमानि खजानाखौ दिहुननानै नायनि र'। दायो आंहा फाननो लांनानै नोगोद लाख फैसा लाबोसिगोन न'आव लाबोनो हाया नङाबा आरो सोंगोन आंखौ फोजोंसार आबामोना बेंकआवनो थोब सोना दोनखागोन आंहा। आयै मा जाखो? आयै बिबारि बाजिलानि न'आ मा एसे समायना न' ओमफ्राय मानसिफोराबो मा एसे मोजां गोजा एसेबां मोजाङै खाथिर खालामो मानसिफोरखौ माने सनमान होनो रोंगौ आरो। औ थर' औ आयै आं फैनोनो गोसो गैयामोन आरो थाबावगोनसो सानदोंमोन आं। मानो एसेबां फुङावनो फैनाय नोङो? आं थानोनो अहादिया। न'आव रावबो गैया नों मिथिया आरो गासैबो ज'नो थांदों। न'आव सोरबा सासे थालांबा बेलेग बाथ्रामोन दा न'आव रावबो गैया नालाय बेनिखायनो थाब फैबाय आरो। न'आवलाय मा दङ दिनै एसेबां हाखु दाखुयै फैनो? बोरमा गैया मोसौ गैया अमा गैया दाउ गैया सैमाबो गैबावासो। ओमफ्राय बिफां फुलिफोरा मालायनि बोरमाफोरा फैनानै जाजोबना दोनो माथो बेनिखायनो फैदों आं। अबावथ' बिफां फुलि दङलै देरजोब्बायानो माथो। अबाव देरदोंखाय बै बिबारनि बिफांफोराबो दङ माथो बिबार बिफांफोरा। बै बिबार बिफांनि फुलिफोरा एसेबां मोजाङै रोदोमदो बेफोरखौ जुदि बोरमाया जालांबा मा जागोन दिनै? एख'नि बोरमा फैया दे रावनिबो मालाय बयबो दोनदाल होजोबो। खमसे खम ओंखामथ' जाना फैनो हागौमोन ना आं ओंखाम जाबोनो बिराद गोसोमोन। जेन मालाबा थांबावनो हायासै आरो बेफोरबायदि खालामथारदों माथो मालाबा थांबावगोन ना। थेवब्लाबो बे मालाबानि बाथ्राया बेलेग ना। आयं साहाया जाबाय लोंफैदो। र' थै साला खजानाखौ खेबसे खुलिनानै नायनो सानदोंमोन। साहायानो जाबाय साहा जानानै आरो डाइरेक्ट थांखानोसै। थु नोंहाबो एसे लोंनो हागोन।
बेयाव खुलिमालालै आं बेगखौ अबावबा नुफैनासो होगोन डाइरेक्ट फाननो लांखानोसै आं साननानैनो माने खुसि मोनगासिनो आङो दा बे खजानाखौ खुलिना नायनोसो गोसोमोन आं दा माथो नायनोनो मोनला है दायो नायाबाबो जेबो नङा दे जिखिजाया नोगोद फैसा मोनबानो जाबाय हिनजावालाय माथा गरमसो नामालै मा हारसिं हारसिं मिनिलाबायदों आब'आ अबाव थांनो होनदोंमोनलायो बै लाथा सकसिम अ दा लाथा सकसिम माला मोनहैयो माला फाननो मोनगोन आङो बेखौसो जाबाय दङो आयौ आंनि खजाना आयौ आंनि 20 लाख 25 लाख फैसा से बे हिनजावालाय मा फाग्लिसो माना मायोलै ना एसे क्रेक दङ मा हारसिं हारसिं मिनि गाग्लाबाय थायो आदा गारिखौ एसे जुर सालायनाय माथो लासैथार सालायथारदों